रुनिकाटा UN एकाडेमियाव हायर सेकेन्डारि थाखो खथा लुफुंनो अन्थाइखाम्फा गायसनदों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान बिथांनि जोनोम सानखौ रायजो सरकारजों लोगोसे दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जिल्ला फरायसालि फरायसालिमा आरो एबसुनि मावख'फोराव फरायसा सान महरै फालिदों। बेबायदिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायावबो 2010 मायथाइयाव गायसनजानाय नायल' जाल' गंसेल' बर' बिजोंनि फरायसालि UN एकाडेमि फरायसालियाबो बड'फा UN ब्रह्मनि 69थि जोनोम सान फालियो। हाबाफारि बायदि फुंबिलियाव बड'फा UN ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनाय हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारियावनो रुनिकाटा UN एकाडेमिनि चेयारमेन काम डाइरेक्टर डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे गाहाय सामलायगिरि मुस्रिमा सान्ति ब्रह्म आरो गोरायुं प्रदीप ब्रह्म आरो फरायसा फोरोंगिरि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबिफोरजों लोगोसे जिथि दुवार दखरा एबसुनि मावथिफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान एबा फरायसा सानाव रुनिकाटा UN एकाडेमिया गोजौसिन गेजेर फरायसालि एबा हायर सेकेन्डारि थाखो खथा लुफुंनो अन्थाइखाम्फा गायसनदों। हायर सेकेन्डारि थाखो खथा लुफुंनो अन्थाइखाम्फा गायसननाय हाबाफारियाव रुनिकाटा UN एकाडेमि फरायसालिनि थाखाय 6 बिगा हा दानहोगिरि लुटेस सार्किया खुन्थिया गायसननायखौ जागायो। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।